बयखौबो बरायबाय आंनि फेसबुक पेजाव आरो आंनि इउटिउब चेनेलाव जों दिनै सावरायगोन बर' रावनि खौरां हांखोनि सायाव। बर' रावाव आरो खौरां हांखोखौ माबोरै फरायनाय जायो नङा जानो जों बिनि सायाव सोलोंगोन आरो मिन्थिनानै लागोन। जोंनि गेजेराव ओरैबायदि जायो जोंनि फंबाय बा जोंनि बिनानाव बा गार्जेनफोरनि बेलायाव गावनि गथ' गथायफोरखौ बर' बिजोंनि फरायसालियाव सोलोंनो थाखाय थिनहरनाय जायो। बेवहाय मा जायो जोंनि बिदा बा जोंनि बिब'फोरा मा जायो सोरबा इंराजि मिडियामाव सोरबा मा होनो आसामिस मिडियामाव सोलोंथाइ लानाय आरो थिग बेबायदिनो गार्जेनफोरनि बेलायावबो सोरबा मा होनो बिमाया बा सोरबा बिफाया मा होनो इंराजि मिडियाम बा आसामिस मिडियामाव सोलोंथाइ लानाय जायो। बेहाय उसुबिदा जायो जे जों बर' रावजों बा जोंनि बर' रावाव जों खौरां हांखोखौ माब्रै फरायनाय जायो नङा जानो माब्रै फरायनाय जायो आरो जों मिन्थिब्लासो बा जों मिन्थिब्लासो बा जों रोंब्लासो जोङो मा होनो गावनि गथ' गथाय बा गावनि फंबाय बिनानावफोरखौ जों सहाय खालामनो हागोन नङा जानो। बेखौ साननानै आं नोंथांमोननि गेजेराव बा नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो लुगैदों जाहाथे जेन नोंथांमोनखौ हेल्प खालामो जाहाथे जेन नोंथांमोना गावनि गथ' गथायखौ सोलोंनायाव मदद खालामो आरो सोलोंनायाव मदद खालामनानै गावनि गथ' गथायफोरखौ बा गावनि फंबाय बिनानावफोरखौ सोलोंथाइ लानानै जौगानायाव सहाय खालामनो हायो। बाथ्राखौ गोबाव खालामनायसिम जों नायनो हवाइट बर्डआव आरो सोलोंनानै खौरां हांखोखौ माबोरै जोंनि बर' बिजोंजों बा जोंनि बर' रावाव फरायनाय जायो। दा सोलोंगोन जोङो खौरां हांखो इंराजि रावाव बेखौ माने कनसोनेन्ट होनना बुंनाय जायो। बे खौरां हांखोखौ जोंनि बर' रावाव माबोरै फरायनाय जायो मोजाङै बेखौ जों फरायनानै जों मिन्थिनानै माबोरै जों फरायनाय जायो बर' रावाव नायदो लोगोफोर आरो खोनासंदो लोगोफोर माबोरै जोङो फरायनाय जायो खौरां हांखोखौ बर' रावाव। क ख ग घ ङ गिरिस गराइस ज झ ञ गोलावथ गोलावथ गोलावद गोलावद गोलावन गुसुंथ गुसुंथ गुसुंद गुसुंध गुसुंन प फ ब भ म य र ल व गोरास गेजेरस गुरैस ह खिय गरायर गुरैर सुंथाबथ अं अ अखाफोर महर बेबायदियै बर' रावाव खौरां हांखोखौ फरायनाय जायो। आरो जों मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिनांगोन खौरां हांखोनि बेलायाव बेयो मा खारन बे खनि उच्चारन बा सुर बोनाया एसे गुसुङै जायो ओमफ्राय बे खनिया गोलावै मोजाङै थिग बेनाबो बेबायदिनो गुसुङै आरो बेना गोलावै जों एसे बोनांगौ। बेखौ जोङो मारै एसे मिडियामाव बोनांगौ गेजेराव थिग बेबायदिनो बेबो बिदिनो नङा जानो आरो बे माने एसे गुसुङै बेयो एसे गोलावै बियो मिडियामाव थिग बेबो थआ मा होनो बेबो गुसुङै आरो बेखौ जों एसे गोलावै जों बोनांगोन। बेनि बेलायाव बिदिनो एसे गुसुङै आरो बेनि बेलायावबो गोलावै बियो मिडियामावनो गोनां गेजेर खोन्दोआव बिनि बेलायाव माने गुसुङै बिनि बेलायाव माने गोलावै बिनि बेलायावबो गुसुङै बिनि बेलायावबो जों गोलावै बोनांगोन बेहायबो माने एसे मिडियामाव राइट थिग बेनि बेलायावबो जों गुसुङै बेनि बेलायाव मा होनो गोलावै बेनि बेलायावबो गुसुङै बेनि बेलायावबो जों गोलावै बेयो माने मिडियाम आरो बेफोर गासिबो मिडियामावनो थांजोबो गासिबो बे माने एसे गुसुङै बा गोलावै बायदि बोना मिडियामावनो थांजोबगासिबो राइट दा मारै बोयो जेनेबा ख ना बेखौ नै बेनि सायाव जों बेखौ बेजों जेब्ला माने सिगोन आरो जों एसे नङा जानो फार्स्टआव जेनेबा नायदो मारै ख ग घ बारै एसे गोजोन ङ बा होनो बे गेजेर लेभेलाव ना गेजेर लेभेलाव थिग बेदिनो गिरिस गराइस बे एखे लेभेलावनो खारगोन बियो नङा जानो बे एखे लेभेलावनो ओमफ्राय जेनेबा झ मोनसेया ओरै नङा जानो बेबायदि थाङो आरो निय'आबो बे गेजेर लेभेलनि थांगोन थिग बिदिनो मा होनो गोलावथ मोनसेया थिग बिदिनो गोलावद ना आरो मा होनो गोलावन गेजेर लेभेलाव बेबायदि जायो ओमफ्राय थिग गुसुंथ गुसुंद गुसुंन प फ बेबायदि आरो बनि बेलायावबो भ मोनसेया
गोलावनो ओरै गोजौआव बिदि दावखोलायबाय आरो ओमफ्राय थिग बेबायदिनो बे माखासेफ्रा माने गेजेर लेभेलावनो खारजोबो गासैबो बेफोरखौ जों बेखौल' एसे गोसोआव लाखिनांगौ बेखौ जों एसे मारै उच्चारण बोनाय समाव माबायदि माबानांगौ बेखौ जों एसे गोसोआव लाखिनांगौ जों बेबायदि गोसोआव लाखिनांगोन माबोरै नङा जानो एसे आप एन्ड डाउन नङा जानो आप एन्ड डाउन बेबायदि गोसोआव लाखिनांगौ बेबायदि सोलोंबानो जों मा होनो बर' रावखौ हांखोखौ जों मोजाङैनो गोरलैनो हागोन आरो जों गावनि फंबाय बिनानाव आरो गथ' गथायफोरखौ जों सहाय खालामनो हागोन बेबायदिल' आंनाबो इमान पारफेक्ट जायाखै जानो हागौ आंनाबो इमान पारफेक्ट जायाखै जानो हागौ आंबोथ' कन्टिनिउ फरायबाय थायाना आंनाबो इमान पारफेक्ट जायाखै बाट जों सोलोंबाय माने कन्टिनिउ जुदि फरायबाय थायोबा जोंना मा होनो बे बायलांगोन गुबुन बे गारमायाबो जोंना मा होनो सुर बोनायाबो जोंना एडजास्ट जालांगोन बेबायदि फरायो आरो जों बेबायदि फरायबानो जागोन आरो एखे फरायबाबो जेबो नङा मानोबा एखे खिन्थु जों आखरखौ सिनायनांगोन नङा आखरखौ सिनायनोबा आखरखौ मिथिनांगोन एखे फरायबाबो आं सानो बारा गोरोन्थि जानाय नङा गुबुनफ्रा मा सानो आं मिथिया खिन्थु आंनि मथेबा माने एखेसो फरायलांबाबो बारा गोरोन्थि जानाय नङा जेब्ला माने प्रपार जों प्रनाउन्सखौ जेब्ला लाबोनो हायो अब्ला माने बे डिफारेन्सखौ एसे जों बिजिरनांगोन आरो दा जों मिथिबाय माबोरै जोङो मा होनो खौरां हांखोखौ फरायनाय जायो स' आं आसा खालामो बे भिडिअ'आव नोंथांमोननि थाखाय एसेबाबो हेल्प जागोन आरो नोंथांमोना गावनि गथ' गथाय बा बिब' बिनानाव बा फंबायफोरखौ सहाय खालामनो हागोन जुदि नोंथांमोना बे आंनि गुसुं भिडिअ'खौ जुदि मोजां नाङोब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आं बेखौ नोंथांमोननिसिम गुरै खालामनो थाबाय गोजोन्थों